गोरा जाजोब्बाय आरो रेडि ओरै खालामगासिनो दावदै फ्राय मोनसे रुनोसै आयो ओमफ्राय अमा बेदरालाय दावदै रुखांनानै अमा बेदरखौ रुनोसै अमा खोमा नै खोमा खि दं नामारा आयौ लेथ्रा थाइगिर सालाद लागायबाय नैबाव हांसो नै बेबो फिथिं फोदों दा हांसोआबो आरो नैबाव नै हांसो बेदर लाबोखादों नों बानलु थफा दा दं आरो नांला जायो बेनो नैबेनो नामा बेदरा बेनो हा हांसो बेदर खेवलाय हांगोन आरो आरो ओरै हांसो खेवनो हाला नोङो ओरै मारै थेना दोनबाय आयु खेवनो हालालै मारिखो बेनो दासो माबा होदों आं माबाखोरा मारिगासिनो सोलिगासिनो ओरै मालाय